सासे सावगारि आखिग्राया बर'नि बिफा बड'फानि समायना गिदिर सावगारि आखिदों। क'क्राझार गोदान फ्लाइअभारनि गाहायाव बड'फानि समायना सावगारिखौ आखिदों। बे सावगारिया साननैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोबां फोसावजागासिनो दं, जायनाखि खोब बाख्नायजाथाव आरो गोजोनथाव। खेबसे नायोब्लानो नोंथाङाबो बाख्नायगोन। बे सावगारि आखिनाया समाजारि बिजोङाव गोबां फोसावजादों आरो बयजोंबो बाख्नायजादों। सावगारिखौनो आखिदों नीलिम महन्तआ। बे समाव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोबां फोसावजानाय बड'फानि समायना सावगारि आखिनाय जायगानिफ्राय जोंनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारीनि मोनसे लाइभ एक्सक्लुसिभ लानानै फैदों। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे समायना रमायना नुथाय, बे नुथायखौ दिन्थिनो थाखाय नाजादों। बे नुथायानो जाबाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय निउ फ्लाइअभारनि खुन्थियायाव मोनसे समायना रमायना बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि आखिनायखौ नुनो मोनदों। थांनाय बावैसो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। सासे लाइमोन, जाखांफु लाइमोना बे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारिखौ निउ फ्लाइअभारनि सिङाव थानाय मोनसे खुन्थियायाव समायना रमायनायै आखिनानै दोननाय जादों। बे आखिगिरि बिथांखौ नीलिम महन्त होननानै ससियेल मिडियानिफ्राय जों मिथिनाय जादों। आरो बे नुथायखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नैबे निउ फ्लाइअभारनि सिङाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आं नुजाथिफैदों। बे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे नुथायानो जाबाय बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे समायना सावगारिखौ बेयाव आखिनानै दोननाय जादों। बे सावगारियानो जाहैबाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय निउ फ्लाइअभारनि मोनसे खुन्थियायाव। बे खुन्थियायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समायना मोनसे सावगारि आखिनानै दोननायखौ नुनो मोन्दों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि, बे सावगारिया माबायदि जादों रायजो राजाफोरा फोरमायहरनो हागोन। आरो गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गेदेरमा सुबुंफोर दङ आरो गोबां गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेबायदिनो गिदिर गिदिर वालफोर दङ। बे वालफोराव आखिनानै दोनोब्ला माबायदि जागोन, जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजाफोरा फोरमायथिहरनो हागोन। गोजोन्थों। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय, इंराजि रोंगौथि गोनां, लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc, लोगोआव BEd, DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय, लोगोआव BEd, DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय, लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।